गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गहपुर हालामनि बिजय बसुमतारिया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि सायाव सोंखारिनायनि थाखाय निमाहा बिफिनबाय। बिथाङा प्रमद बर'खौ गहपुर हालामाव गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो बायदिसिना गाज्रि खोथा बुंदोंमोन होनना बुंदों। बेफोरबादि खोथा बुंनायनि थाखायनो बिथाङा खौरांनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम निमाहा बिहरदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल 4 साननि उनावबो थार बिजिरनाय गैया। हेमन्त नार्जारिखौ गुलि गावनाय जाथाया क'क्राझार जिल्ला एबसुनि गोख्रों दाबि। पुलिस बिफान बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों थाबैनो तरुन नार्जारि आरो खगेन नार्जारिखौ खम समनि गेजेरावनो हमनानै साजा होनांगौ आरो सिबिआइनि नायबिजिरनाय जानो नांगौ होनना बुंदों। आरो हमनानै साजा होनो हायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुंनि आन्दोलन लागोन होनना क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों बुंदों। थांनाय 18 सेप्तेम्बर बिश्वकर्मा फुजानि सानखालि फुजायाव बुट प्रसाद होनायखौ जानानै तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि आमलायगुरि दैमुगुरि गामिनि सा 15निबो बांसिन सुबुंफोरा खिनाय गोबानाय आरो लोमजानाय बायदि बेरामजों भुगिनांदों। बिश्वकर्मा फुजानि बुट प्रसाद जाखांनायनि उनाव हरनि समनिफ्रायनो उन्दै गथ'फोरजों लोगोसे गोबां आइजोफोरा खिनाय गोबानाय उदै सानाय लोमजानाय बायदि बेरामा जादों, जायनि थाखाय कुमारिकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे सुबुंफोरा एसे मोजां थासारियाव फैबाय आरो माखासेफोरा दासिमबो जावले खिनाय जानायजों भुगिबाय थानो गोनां जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।